नंगौ एसियानिनो गोजामसिन मोनसे गेलेनाय जाय गेलेनाया बिटिआरनि जे बिखा क'क्राझारनि साइ स्टेडियाम बे स्टेडियामाव जानो थांगासिनो 5 आगस्टआव आरो बेनिनो दिनै फ्रेन्डलि मेच हाबाफारि बे हाबाफारिया दान्दिसे समनि सिगाङाव जानानै थांबाय आरो बेवहाय बड'लेण्ड एफसि आरो अइल इन्डिया लिमिटेड एफसि बेनि गेजेराव नारा-नाथा जुजिनाय गेलेनाय जादोंमोन आरो बेवहाय 1-1 गल आउट ड्र जानायखौ जों नुनो मोनो आरो बे समावनो आसामनि फुटबल एस'सियेसन मानगोनां गाहाय नेहाथारि सांग्रां ब्रह्म बिथां सारा दङ। आं नैबे समाव बिथांनिफ्राय मोनथिनो नाजागोन जे डुरान्ड कापखौ जोंनि नैबे बिटिआर हालामाव बा बिटिआरनिनो नैबे बड'लेण्ड एफसि बे एफसिआ नैबे समाव बाहागो लागोन बे समाव बिथांनिफ्राय आङो मोनथिनो थाखाय नाजागोन। दा बेवहाय ISPL जों खुंफुंनायखौ बिटिआर हालामाव जों नुनो मोनबाय। बेनि उनाव जों नैबे सन्टस ट्रफि, बेनि उनाव नैबे खख' आरो नैबे समाव डुरान्ड काप बेखौ खुंनो थाखाय थियारि जादों। दा बे समाव मा बुंगोन नोंथाङा? जोङो बुंनो थाङोबा जेनाखि 132थि डुरान्ड काप बेखौ जोङो क'क्राझार बायदि नोगोराव मोननाया, जायगायाव मोननाया जोबोद जोंनि खाफालनि खोथा आरो जोङो गोग्गानांगोन। आरो बेफोर गासैबो जेनाखि स्पर्ट्सनि बिथिङाव सोलायनाय बा जेनाखि मोनसे जावरिखांनाय लाबोदों बेफोर जाहैबाय जोंनिनो मानगोनां बिटिसिनि CM सार प्रमद बर' सारनि नाजानायाव आरो बिथांनि दैदेननायावनो दिनै स्पर्ट्स बिथिंनिफ्राय लानानै गासैबो बिथिङाव जोङो मोनसे सोलायनायखौ जोङो नुनो मोनगासिनो दङ। दा बेवहाय जों नुनो मोनदों जे गेलेनाय बिथिङाव मोनसे जावरिखांनाय मोनसे जानायखौ नुदों बिटिआर हालामाव जे नैबे जोलुर गेलेनायखौ जों नुनो मोनदों। दिनैबो लोब लोब नैबे फ्रेन्डलि मेच बेखौ नायनायखौ जों नुनो मोनदों। दा बे समाव बै रायजो राजाफोरखौ नैबे गेलेनाय बिथिंखौ लानानै नोंथाङा मा बुङो? दिनै जेनाखि रायजो राजा बिथांमोननि सापर्ट बेखौ नुनानै जोङो जोबोद थारमाने जोंनि जेनाखि टिम एनकारेजमेन्ट मोनदों। मानो होनोबा दिनै अइल एफसि आरो बड'लेण्ड एफसिनि गेजेराव जेनाखि फ्रेन्डलि मेच बाहाय खमैबाबो 5,000 जोंनि सापर्टारफ्रा नायफैदों आरो जेब्लानाखि जोंहा मेन मेट्सआ जागोन 5 तारिखआव गोबां लोब लोब रायजो राजा बिथांमोना फैनानै सापर्ट होफैगोन होननानै जों मिजिंथिदों। दिनै जोङो नायनो थाङोबा गामि ओनसोलफ्राव जोङो जाखांफुनाय सेंग्रा सिख्लाफोरखौ जुदि गाज्रि खामानिनिफ्राय जुदि जोङो डाइभार्ट खालामनानै दोननांगौबा बियो मोनसे स्पर्ट्सआनो मोनसे जोबोद गोनांथार बिजों होननानै जोङो बुंनो हायो। जों नुनो मोनदों जे गामि ओनसोलाव गोबां फिसा फिसा बिदि बेफोरबायदिनो गेलेग्रा दङ आरो खायसे खाबु मोनैनि थाखाय गोजौ फारसे गेलेनायाव बिथांमोना बन्सित जानो गोनांखौ जों सम सम जों नुनो मोनो। दा बे बिथिङाव बिटिआरनिफ्राय बा नोंथाङा नैबे आसाम फुटबल एस'सियेसननि सासे गाहाय नेहाथारि हिसाबाव बे समाव नोंथाङा बै गामिनि गेलेगिरि बा फिसा फिसा क्लाबफोरखौ माबायदि फोथांलांनायाव बिहोमा होलांगोन? दिनै स्पर्ट्सनि बिथिङाव जुदि नायनो थाङोबा अनारेबल CM सारा बड'लेण्ड ओनसोलाव जोबोद बिथांखि लानायखौ जोङो नुनो मोनदों। क्लाबनिफ्राय लानानै डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सियेसननिफ्राय लानानै गासैबो रिस्ट्राक्चारिंनि खोथा बिथाङा सानबाय थादों आरो जोङो आसाम फुटबल एस'सियेसन आसामनि जेनाखि फुटबलनि सोमोन्दै जुदि बुंनो थाङोबा जोंबो देग्लाय बोसोरनिफ्राय आन्डार 13, आन्डार 15, आन्डार 17 वुमेन आरो सिनियर मेन गासैबो लिगखौ जोङो क्लाब लिग फाथिनो थांगासिनो दङ। इण्डिया लेभेलावबो जाय बिथांमोना स्टेटआव चेम्पियन जागोन इण्डिया लेभेलाव गेलेनो हागोन। दा बिथांमोना जेनाखि गामि ओनसोलाव बैफोर प्लेटफर्म मोनाखैमोन बिथांमोना प्लेटफर्म मोननानै गोजौ थाखोसिम नेसनेल लेभेलसिम इन्टारनेसनेल लेभेलसिम जोहैनो हानायनि लामाया मोनसे खाथां जानानै फैबाय। दा नोंथांमोननि नाजानायावनो नैबे साइ स्टेडियाम बा थामहिनबा सिगांनि समाव जिरायनायनिफ्राय लानानै गोबां बेवहाय खमि दङमोन आरो नोंथांमोननि नाजानायावनो नैबे समाव जोंगा मागा बेखौ नुनो मोनदों। दा नोंथांमोननि नाजानाया माबायदि जानाय? दा बेखौ जोंनि नाजानाय होनबा जानाय नङा, बेयो जाहैबाय जोंनिनो मानगोनां CM सार प्रमद बर' सारनि नाजानाय। जोङो जास्ट फिल्डआव बिथांनि डाइरेक्सन मथे खामानिखौ मावदों। दा बिथांनि नाजानायावनो जेनाखि जोंहा 10,000 केपासिटिनि गेलारि आइरनजों बानायनाय बियो दिनै मोगथां महर मोनबाय आरो बियो खोब खम समनि गेजेरावनो बानायजादों। 1.5 मासनि गेजेरावनो जोंहा 10,000 केपासिटिनि गेलारिया बानायजाबाय आरो जोंहा रायजो राजा बिथांमोना लोब लोब फैनानै मोजाङै जिरायनानै नायनो हानायनि सुबिदाया मोनसे दिनै मोगथां महर मोनफैबाय। जिहेतु जागायजेननायावनो 5,000 सुबुंफोरा बेवहाय गेदारिं जादों। दा फैगौ 5 आगस्टआव जानो गोनां बेवहाय गोबां जिहेतु आलासिफोरबो बे जायगायाव फैगोन। रायजो राजाफोरनि बे समाव फैगोनखौ बेसेबां मिजिंथिना दं? रायजो राजा बिथांमोनाथ' फैगोन। जोङो
मिजिं थिखानाय आरो थांनाय बाराव जेनाखि ISPL जादों बेयावबो लोब लोब फैनानै रायजो राजा बिथांमोना सापर्ट होफैदों आरो जोङो चेम्पियनबो जानो हादों एबारबो फैगोनखौ जोङो आसा खालामनो हायो मानो होनोबा बड'लेण्डनि जेनाखि रायजो राजा बिथांमोना फुटबल लाभारजोब आरो लोब लोब फैनानै सापर्ट होफैगोन जाय बिथांमोनहा स्टेडियामनि सिङाव जिरायनानै नायफैनो थाखाय हानाय नङा मानो होनोबा 10,000ल' केपासिटि दङ बिथांमोनहा सनि टिभियाव 10-2 चेनेलाव बिथांमोना लाइभ टेलिकास्ट नायनो हागोन बेयो जाहैबाय नेसनेल लेभेलाव लाइभ टेलिकास्ट जागोन बिथांमोना न'आव थानानैबो नायनो हानायनि सुबिदाया बेयावनो मोनगोन आं नोंथांनिफ्राय आं मिथिनो बे समाव लुबैगोन जिहते नैबे गेलेनाय आयदायावनो जों नुनो मोनदों फुटबल बिथिङाव गोबां दावखोनायखौ नुनो मोनदों नाथाय गुबुन गुबुन गेलेनाय बिथिंखौ माबायदि बिथिङाव लांनाया मोजां होननानै नोंथाङा सानो जोंहा जेनाखि BTCनि स्पर्ट्स एन्ड युथ वेलफेयार डिपार्टमेन्ट दावबायसा बर' सारनि दैदेननाय आरो प्रमद बर' सारनि दैदेननायाव गासैबो जेनाखि स्पर्ट्स नोंथांमोना बिनि थाखाय नुनो थांबाय ख'ख'खौबो जानानै थांनाय नुनो थांबाय दा गासैबो स्पर्ट्सखौनो फेस वाइज सोब लेभेलावनो खामानि मावनायनि माखासे बिथांखिखौ जोङो लाबाय थानायखौ नुनो मोनो आं नोंथांनिफ्राय मोनथिनो लुबैगोन जिहते नोंथाङा नैबे अल आसाम फुटबल एस'सियेसननि सासे गाहाय नेहाथार बे हिसाबाव नोंथांनि नैबे समाव जिहते गोबां बेवहाय टिमफोर बाहागो लागोन नोंथांनि फेभरेटआ सोर नोंथाङा सोरखौ सापर्ट खालामगोन बायदि बिथाङानो जादोंमोन डक्टर सांग्रां ब्रह्म आं बिथांनिफ्राय गोबां बाथ्राखौनो मोनथिनो नैबे समाव नाजाबाय आरो बिथांनिफ्राय जों मोनथिना लाबाय आरो फैबाय थानाय समाव बिथांमोना गेलेमु आयदा बे आयदाखौ माबायदि बिथिङाव बिथांमोना दावगालांनो थाखाय बा बिथांमोना खामानि मावलांनो बेनि सोमोन्दै बिथांनिफ्राय आङो मिथिबाय आरो नैबे समाव जे साइ स्टेडियाम बे स्टेडियामनि जे नुथाया सिगांनि आरो दानि एसे फारागथिखौ नोंथांमोना नुनो मोनदों आरो बेवहाय 10,000नि केपासिटि बेवहाय जिरायनो हानाय होननानै बिथांमोना नैबे समाव फोरमायदों आरो बेनि अनगायैबो गेलेमु नैबे जोलुर गेलेनायनि अनगायैबो बे समाव बिथांमोना गुबुन गुबुन गेलेनाय आयदाखौबो समान समान लांफागोन होननानै बुंदों आरो नैबे समाव नोंथांमोनखौ बेखौनो खावलायगोन जे नैबे समाव नोंथांमोना बड'लेण्ड FC बे FCखौ सापर्ट होयोब्ला फैबाय थानाय 5 आगस्टआव जे जानो गोनां जे 130 दुरान्ड काप बे दुरान्ड कापाव फैनानै नोंथांमोना नायफैनानै बिथांमोनखौ सापर्ट बे समाव होफैनो हागोन आरो बे समाव नोंथांमोनखौ जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों कमेन्ट्सनि गेजेरजोंबो नोंथांमोना नोंथांनि सापर्ट टीम बे टीमखौ बे समाव नोंथांमोना फोरमायहरनो हागोन बे समाव नोंथांमोना बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों साइ स्टेडियामनिफ्राय थोंजों दिन्थिबाय गोजोन्थों सोलोंथाइ बोसोर 2023-24नि थाखाय फरायसाफोरनो गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स कलेजआ क'क्राझार सोहोरजों नांजाबनाय हाब्रुबारियाव थानाय बिटिआरनि गंसेल' डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजाव दायो फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया अनलाइननि गेजेरजों सोलिगासिनो फरायसाफोरा क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स.in वेबसाइटआव थांनानै मुंखौ थिसननो हागोन 12 थाखो उद्रिसारनाय फरायसाफोरा बेचेलर अफ फाइन आर्ट्स बेचेलर अफ मिउजिक आयदानि थाखाय मुं थिसननो हागोन बे सरकारि कलेजाव मोजां सोलोंथाइजों लोगोसेयैनो हौवासा हिन्जावसाफोरनि थाखाय आलादायै हस्टेलनि खाबुबो दं गोसो गोनां फरायसाफोरा क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजाव गोदानै मुं थिसननोब्ला नैबे मबाइल नम्बर 9085292451 आरो 93654912557 आव थोंजों सोलाद लानो हागोन